बाक्सा जिल्ला दावधारा हालामनि फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 47थि थुनलाइयारि जखनथाइनि गेजेरजों गुवाहाटी नोगोरमानि थागिबि काबाराम स्वर्गियारिनि बनसाइ आबादनि फोथार नैथि खोन्दो हाइकु बिजाबखौ बेखेवो। बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन देउरिनि आखाइजों बनसाइ आबादनि फोथार नैथि खोन्दो हाइकु बिजाबखौ बेखेवनाय दिनैनि थुनलाइयारि जखनथाइयाव गागि लिरगिरि हांख्राय उजिर, बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि मितु बर', बर' रेबग्रा गौथुमनि लाइथुन लाइसिनि सुजुगिरि कालिचरन उजिर, फुंखा थुनलाइयारि गौथुमनि बोसोनगिरि बिनेन सिंह कसारी, चन्द्रकान्त बसुमतारी, आफादगिरि पुर्ण ब्रह्म, नेहाथारि प्रबिन बसुमतारीमोनजों लोगोसे थुनलाइयारि गौथुमनि माखासे बिबानगिरि आरो गोबां लिरगिरिमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बनसाइ आबादनि फोथार बिजाबनि लिरगिरि काबाराम स्वर्गियारिया दिनैनि बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिनि गेजेरजों ओरैबादि बुङो। आंनि बे बनसाइ आबादनि फोथार नैथि खोन्दोखौ आङो लिरनानै बेखेवनो कारणे जेथिया सानदोंमोन हरखाब बे फुंखा गौथुमनि दिनैनि बे 41 जखनथायाव लिंहरदोंमोन आंखो। आसलते दिनैनि बे लिंहरनाया आंनि जिबनाव मोनसे बिराद गोहोम खोलैदों आरो बेफोरबायसा आङो कुनु दिनै सानाखैमोन लिंहरनायखौ। दा बे खन्थाइखौ आङो इयाव बेखेवफैनो मोननानै এই कारणे मोजां मोनदों। बेयाव जिबिलाक उन्दै उन्दै गथ'फोर दं, लिरगिरिफोर दं, बिथांमोना हयथ' बेखौ फरायनानै अनुप्रानित जानो हागौ। बे बनसाइ आबादनि फोथार अर्थात हाइकु खन्थाइया विश्व दरबाराव उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव जिबिलाक गोहोम गोलैदों बेखौ हयथ' बिनि फरायसाफोरा फरायब्ला हयथ' मोजां मोनगोन आरो बिथांमोनहा एफोरसा थांनो हागोन। दा बनसाइ आबादनि फोथारखौ आङो आसलते आं खन्थाइगिरिबो नङा। हरखाब 2020 आंखौ सासे मानसिया बुंबाय जे बनसाइ हाइकुआ दाथायारि बे 575 जायो आरो बेखौ लिरनो गोनांब्ला बेनि सुंथाब जानांगौ आरो बेखौ लानानै आंथ' गोलाव खन्थाइबो लिरनो हाया। बै समाव आङो दोंफा दोंनै गोलाव खन्थाइ माने गोदान खन्थाइ लिरबाय दंमोन। दा बेफोरखौ दोनथ'नानै आङो जोंहा डक्टर अनिल बर'आ आंखौ किसु एनकारेज खालामदोंमोन मा धरननि लिरनांगौ। लोगोसे आं जि जायगायाव लेखाखौ साफायदों फोसावदों माने हेमेन रामसिरिया बिथाङा बुंदोंमोन जे हाइकुनि सोमोन्दै मिथिनो गोनांब्ला नोङो गुगोलावसो थां। बे गुगोलाव थांनायनि लोगो लोगो आङो बिश्वनि